क'क्राझार जिल्ला सिंनि गसाइगाव महकुमानि आसाम बंग सिमानि श्रीरामपुराव दिनै फुंबिलियाव सिमुलताफु पुलिसा सेबनानै सिखावै लाबोनाय मासनि मोसौ हमनो हायो। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला UK 18 CA 7350 नम्बरनि गंसे बोलेरो पिकआप भेनाव मैगं थाइगं लाबोनाय गारिखौ सिमुलताफु पुलिस आउटपस्टनि पुलिसनि मोनसे हानजाया लाखिनो थिननायाव गारिखौ लाखिनानै ड्राइभारा खारखोमालाङो होनना मिथिहोयो। उननि समाव सिमुलताफु पुलिस आउटपस्टआव गारिखौ लाबोना नायबिजिरनायाव मैगं थाइगं लाबोनाय सिङाव मासनि मोसौखौ मोनो होनना पुलिसनि सुलुङा मिथिहोनायजों लोगोसे सिखावै मोसौ लाबोनाय गारिया सोनाब बंगनि फारसेनिफ्राय आसामथिंजाय फैगासिनो दंमोन होननानै फोरमायबावो। बे जाथायजों लोब्बा थानाय सुबुंखौ हमनो थाखाय पुलिसनि हानजाया बे समाव संदानबाय थानाय जादों होनना मिथिहोदों। प्रतिदिन टाइम प्रतिदिन टाइम